जोंनि साफ्रोमबो मिडिया पार्सनखौ इउपिपिएल हान्जानि जानानै बरायबाय। नैथियाव आं अनजलि दैमारि बिथांजोआ जा बाथ्रा बुंदों बिनि फिननायखौ सुंद'बै होनो नागिरदों। 2010 मायथाइयाव जेब्ला बिएनसि दादोंमोन, बे बिएनसि दानायाव बिथाङा बिएनसिनि कनभेनर हिसाबै सायख'जादोंमोन आरो चिफ कनभेनरा जादोंमोन खाम्फा बरगयारी। दानिया नायदो, फैयै फैयै जेब्ला बर' वुमेन जास्टिस फरामनि सासे आफादगिरि जानानै थामहिनबा लोगोसे बिएनसिनि सासे कनभेनर जादेरनानै हाग्रामाजों गोरोबनो हायैनि जाहोनाव 2015 मायथाइनि बिसायख'थिनि समाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदोंमोन, हाग्रामाया बिटिसिनि सासे चौकिदारसो। मानोना बियो थांनाय बोसोरफोराव बिटिसि खुंथायनि समाव बिपिएफ हान्जानि जानानै साफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ सोबख'दों, जाख्ल'दों आरो गादबदों, नासयदों। जायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामाव राजखान्थिक भाबै जोङो गोग्लैसोनानै दङ। बेनि थाखायनो दिनै हाग्रामाखौ बियो चौकिदार होननानै बुंदोंमोन। खिन्थु नोंथांमोना दिनै प्रमान मोनबाय, चौकिदार होननानै बुंग्रा सासे बर' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरिया थामहिनबा बिएनसिनि सासे कनभेनरा सिखो जानानै बै हाग्रामा चौकिदारनि फाखनाखङाव बियो अरथाबनानै दङमोन। मानो अरथाबदोंमोन निस्सय नोंथांमोना मिथिगौ। जायनि जाहोनाव अरथाबनानै थै सोबनानै इनाफ जायैनि जाहोनाव बादामालि जानानै बिथाङा दिनै ओंखारबाय। दानिया जाख्ल'नायनि सोमोन्दै बुंग्राया इउपिपिएलमोन ना जाख्ल'नायनि सोमोन्दै बुंफ्लानानै बिथाङा जाख्ल'नायनि बाहागोखौ मोननो थाखायसो खामानि मावदोंमोन? बाखि खोन्थाखौ नोंथांमोना जास्ट खालामबानो जाबाय। क्लियार जाबायना? रन्जन दैमारिनि सायाव मा बुङो सारा? जिहेतु रन्जन दैमारिखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ जेलाव हरदों आरो माखासे खोथा बुंगासिनो दङ। मोनसे खोन्थानाय नोंथांमोना, रन्जन दैमारि होननाय लोगो लोगोनो जोंनि मोदोमनि खोमोना गसंख्रांजोबोमोन। मानोना बर' हारिनि थामोनथानि बाथ्रा लानानै बर' हारिया बुहुमाव जोबस्रांलांनायनिफ्राय बर' हारिखौ बासायनो थांखिजों एनडिबिनि जोनोमखौ बिथाङा मोनसे गोथार सानस्रिनि गेजेरजों दादोंमोन आरो एनडिबिखौ जोनोम होदोंमोन। बै गोथार सानस्रिजों मोनसे सोमावसारनायखौ दैदेननाय रन्जन दैमारि बिथांखौ गोथार आखुथाइजों बर' हारिखौ बासायनायनि एबा थामोनथानि बाथ्रा बुंनानै सोमावसारनाय दैदेनगिरि बिथांखौ दिनै अनजलि दैमारिया फानबाय। सोरनो फानखो? जाख्ल'ग्रा, गादबग्रा, नासयग्रा गासैबो राजखान्थिगिरिनि दैदेनगिरि हाग्रामानो फानदों। माबोरै फानदों? बिथाङा थांनाय 10 बोसोराव बिएनसि दानाय समनिफ्रायनो गावदे जाख्ल'नायनि मोनसे खोदोंमोन, बेखौ दिनै साबमिसन खालामनायनि गेजेरजों फोरमान होदों। दानिया रन्जन दैमारिखौ जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि बिथाङासो जेलाव सोदों होननानै दावराव दावसि खालामबाय दङ। इभेन इनडाइरेक्टलि बेखौ अनजलि दैमारियाबो बुंदों खोमा, नङा होमबा? जेरै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो खोनानो मोन्दों एबा नुनो मोन्दों। खिन्थु बाथ्राया बेसो, जोङो जेब्ला बिएनसिखौ दादोंमोन, एक्सक्लुडिं एबसु एन्ड बिपिपिएफ, नङा होमबा? डाबल पि मोनसे राजखान्थि हान्जा दङमोन। बे बिपिपिएफ आरो एबसुनि अनगायै गासैबो बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरानो ज' जानानै बिएनसिखौ दादोंमोन। बिएनसिखौ प्लेटफर्म हिसाबै दानायनि मेइन थांखियानो जादों बर'नि राजखान्थियारि जेंनाखौ आब्रुथि गोनाङै सुफुंनायमोन। खिन्थु जेब्ला रन्जन दैमारिया जेल जादोंमोन, बे समाव जोंनि बिटिसिनि खुंथायगिरिफोरा सोरमोन? बिपिएफ। आसामनि खुंथायगिरिफोरा सोरमोन? बिपिएफ। सेन्ट्रेलनि खुंथायगिरिया एलायन्सआव सोरदोंमोन? बिपिएफ। मानो रन्जन दैमारिखौ बादा होनो हायाखै? बे समावथ' प्रमद बर' बिथाङा आफादगिरिसोमोन एबसुनि आफादगिरिया माबोरै रन्जन दैमारिखौ जेल जाहोनो हाखो? दाखालि बावै जे फास्ट ट्रेकनि गेजेरजों रन्जन दैमारिखौ जेलाव सोफिनबाय। सोर सोखो? बिपिएफआसो सोदों। मानोना बे समाव बिथांमोना 3 केबिनेट मिनिस्टार दङ। दिनैसिमबो 3 केबिनेट मिनिस्टार दङ, 12 जन एमएलए दङ। इभेन जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारा सर्बानन्द सन'वाला सर्बानन्द बाग्लारिसो, बर'सो बिथाङा। सासे बर' चिफ मिनिस्टार थासेयाव, 3 केबिनेट मिनिस्टार थासेयाव, 12 एमएलए थासेयाव माब्रै फास्ट ट्रेकनि गेजेरजों रन्जन दैमारिखौ जेलाव सोखो? सोर सोदों? बिपिएफआसो सोदों।
आरो दिनै जोंनि UPPL हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ सोंखारिबाथ' जाया, एलिगेसन लाबोबाथ' जाया, बेखौ फोरमाना ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोनानो होनो हायो। आरो दिनै जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'वाखै, BPFआ बख'वाखै, मानोना बिथांमोना केबिनेटआव मोनसेल' डिसिसन लानांगौ। जोंहा जेबो अबजेक्सन गैया। गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बिथांमोनखौ बेल होनायाव 100 जन मानसिया फासि होजाहां जानानै दङ। दानो बेल होदो, जोंहा अबजेक्सन गैया होनना गांसे लाइजाम लिरनानै हम मिनिस्टारनिसिम लिरना हरलाय। दानो हम मिनिस्टारा अर्डार होगोन निया आरो CBIखौ बिथांमोननि केसखौ सालिजारि खालामनानै बेल होनाय जाथों होननानै। बे खामानिखौ रन्जन दैमारिनि गनाय आरो बिथांजों लोगोसे 100 जन मानसि जेल जानायनि सोमोन्दै मावनो थाखाय BPFआ मानो आवगायबोआखै? बे कुइसनखौ नोंथांमोना जोंनाव सोङालासेनो आं खावलायो, गाबोन सबनिया जुदि हाग्रामाखौ लोगो मोनोबा सों, अनजलि दैमारिखौ सों। बे बाथ्राखौ जोङो जेब्ला दाखालि सावरायलायदोंमोन, अनजलि दैमारिजों आं 2 घन्टा सावरायदों। बे समाव बे बाथ्राखौ बुंनायाव अनजलि दैमारिया बुंदों, आं मोनसे सावरायनायनि उनाव सानसेखालि बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाइट मोनसे होदोंमोन। बेवहाय अनजलि दैमारिया आंनाव प्रुफ दङ, मेसेज मोनसे हरदों। मा मेसेज? गामिनि मानसिफोरखौ पाजलिं खालामनो नाङा। व्हाट इज द मिनिं अफ पाजलिं? बे केसनि सोमोन्दै बुंनानै गामिनि मानसिफोरखौ पाजलिं खालामनो नाङा। मा पाजलिं बेलाय? सैथोआ पाजलिं जायो नामा? नङा होमबा? गतिके बाखि माबाखौ नोंथांमोना जाज खालामदो आरो रायजो राजानो गुवारै बेखेवनानै होदो जेन सैथोआ मा असैथोआ मा। गुबुन हारिफ्रा बर'नि अनगायै गुबुन हारि माहारिफ्रा जे UPPLखौ लोगो गलायै जइन जाफैदों, बियो मा इसारा होदों सार? देरहासारनायनि इसारा, सान्थिनि इसारा, आब्रुथिनि इसारा, समान मोनथाय आरो समान जौगाथायनि इसारा। मानोना थांनाय 17 बोसोराव BPFआ जोंनि गेजेराव ब्लाड सेट लाबोनानै, BPFआ जों बिदा फंबायनि गेजेराव थै गुलुंनाय लाबोनानै, मोनसे जाथिजों मोनसे जाथि हेंथा हेंथि खालामनानै, बर' राजखान्थि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव जोबस्रांनाय लाबोदोंमोन। बे जोबस्रांनायखौ फोजोबफिननो थाखाय, जोंनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय, सान्थि गायसननो थाखाय UPPL हान्जाया गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै मोनसे राजखान्थि जोनोम होदों। आरो बे राजखान्थिनि हान्जानि मेइन मट'आनो जादों हम अध्यक्ष, हम उन्नयन, हम बिकास। जायनि जाहोनाव दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जानानै दिनै मोनसे सोलायनायनि थांखिजों ज' जादों आरो मोनसे गोदान सरकार दानो थांगासिनो दङ। जायनि जाहोनाव बे जोंनि देरहासारनायनि इसारा होननानै जों बुंनो नागिरो।